इंलिसाव सोना लाजोब्बाय सानैबो सासे ओमफ्राय गथ'बो दङ 5 बोसोर जाबाय आंना फिसाया ओमफ्राय बै दा बिसोर अबाव दं बायदि बियोथ' बुंहरदों हिनजावाहाय आंनावहाय SMS खालामदोंमोन आरोना बियो तामिलनाडुआवसो आंखौ लेंहरलायबावदों दा अफाय दं आं बेखौ मिन्थिया आरो खबर मोनाखै बेयावनो आंनिफ्राय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय शक्ति ब्रह्म बिथाङा गावनि अनजालि बिसि समायना ब्रह्म नार्जारी बिथांनिसिम माखासे बाथ्रा फोरमायहरदों समायना नार्जारी बिथाङा मास मोनथाम सिगां गावनि गथ'खौ लानानै गोमानानै दं बे बाथ्राखौ बुंहरदों आरो बिथांनि हौवा शक्ति ब्रह्म बिथांनि हौवा शक्ति ब्रह्म बिथाङा माखासे खोथा फोरमायहरनायलाय बिथांनि हिनजावखौ लानानै खारनाय फुंखा ब्रह्म बिथाङा माखासे समायना नार्जारीनि हौवा शक्ति ब्रह्मजों माखासे खोथा दान्थे बिदान्थे खालामहरदोंमोन बिथांमोना बुंनाय बादिब्ला शक्ति ब्रह्मनि सिगाङाव फोरमायहरनाय बादिब्ला बिथांमोना तामिलनाडु स्टेटआव दं बे बाथ्राखौ बुंदों चेन्नाइ स्टेटआव आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन जाहाथे जों बिथां समायना नार्जारीखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोना थाबैनो फोरमायहरगोन बिथांनि कल नाम्बाराव आरो फन नाम्बाराव आरो आंनियावबो फोरमायहरनो हागोन आं डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनानै होगोन आरो बिथांनि अनजालि बिसिया समायना नार्जारीया बिथांनि फिसाजो 6 इयार्सनि गथ'खौ लानानै थांफादों बे बाथ्राखौ बुंदों जाहाथे जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन बिब' बिनानावमोन जाहाथे नोंथांमोना तामिलनाडु स्टेटआव बहाबाफोर दङब्ला बिथांमोनखौ नुयोब्ला बिथांनि हौवा शक्ति ब्रह्म बिथांनो फोरमायहरगोन जाबायदि फन रायलायबाय थाग्रा हौवा बिथांनि मुङा फुंखा ब्रह्म बिथांमोनखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोना थाबैनो फोरमायहरगोन जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि सासेनि थाखायनो जोंनि बर' बिमाफोरा गोबां बदनाम जादों आरो बदनाम खालामजादों बेनिखायनो आं खावलायो जों गासैबो सांग्रां जा आरो बिथांखौ जों थाबैनो हमनांगोन मानोना बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' समाजा सानसे मुगै जागोन आं बे बाथ्राखौनो खावलायो जोंनि बिदा फंबायमोन जों जेरावखि थाया मानो जाहाथे बिथांमोनखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोना फोरमायहरगोन बिथांनि हौवा शक्ति ब्रह्मआ मा खोथा फोरमायहरगोन जोंनिसिम नोंथांमोना खोनासंलांदो अब्लाना बुजि मोनगोन दा न'आ नोङो रावबो गैया बिराद गोदाव सोराव आरोना हाग्रा दुखुजोब्बाय होमबा बेबायदि थांदो आरोना औ बे सेंग्रानि फन नाम्बाराबो दंखाबावोसो आंनावहाय ओमफ्राय हौवायाबो ओरैबायदि गोराना ओरैबायदि बुङो खोथा बाथ्रा बेखौ मोनोबा माने आं मा खालामनो सानगासिनो दं आरोना माला खारनाय हिनजावा 3 मास 3.5 मासानो जाहैबाय आरोना नों अबाव दंमोन आं हायद्राबादावनो दङ हायद्राबादाव थानायाव नोंनि हिनजाव खारबाय औ नोंनि सन्देहआव सोरजोंबा थांदों आंनि सन्देहआवथ' माने बे सेंग्राजों रायलायबाय थायो आरोना दा बहाय दङ बेखौ मिन्थिया ओमफ्राय आंनावहाय मोनसे SMS हरदों आरोना वाट्सएपआवहाय बेफोर वाट्सएप माबा SMSफोरा गासिबो दंजोबो आरो जेनेबा बै सेंग्राजों थांदो आरोना बेयो बे सेंग्राजों थांदों थाङा आंथ' बेखौ बुंनो हाया जिखुनु जाया रायलायबाय थायो आरोना दासिमबो थंले रायलायखायो आरोना बेटारि जोब्बासो दोनो दा जेनेबा बेयो थांनाय हिसाबै जेनेबा गोमानाय हिसाबै सोरजोंबा थांदों बायदि ना आंथ' बेफोरबायदिनो सन्देह खालामदों आरोना आरो आंखौहाय नोङो तामिलनाडुआव लेंहरलायनाय बेलासिनि 3टायाव लोगो हमनो फै होनलायबावो आंखौहाय दा मानसिया अबाव दं बायदि नोंनि हिनजावा दा ओमफ्राय आंनि हिनजावा दा दङ होननायाव गामिनिफ्राय खोनानायावहाय क'क्राझारावहाय रुवाथि थानो मालिक नागिरलाबायदों होननाय खोनादों आङो दा बहाय दङ बेखौ मिन्थिया आरो आङो दा फनाबो ब्लेकलिस्टआव जोबना ओमफ्राय नोंनि हिनजावनि न'खरा आंनि हिनजावनि न'खराहाय गसाइगाव बिसोरो जायखिजाया बिसिनि न'आवबो थांदों खोमा बिसिनि न'आव थांदों खोमा बिसिनि न'आवहाय नङा बिसिनि न'निफ्राय बिसिनावनो थांदों थांनानै बिमायानो दोनखोमादों बेखौहाय बिमायानो लायहोदों बिमाया ओरैबायदि बुंदों आं दे बुंहरदोंना बुंहरनायनि बिथोरावहाय रायलायनो हो रायलायबाबो ना बेजों थाङाना होनलायबावो होमबा बेखौ सोर लायहोखो गावनि बिमाया होआखै
ओमफ्राय गावनि फिसाला बे मिस्ट्रि मावग्रायाहाय बुंदों आरो ना होखारदों होखारनानै बिमा फिसा गोमाबायानो सप्ता खनसेसो ओमफ्राय बिमाया फैनानैहाय फिसाजोआ गैया बेबायदि जादों आरो जेनेबा बिमा बिफायानो मानसि खालामदों आरो ना औ गथ' बिमायानो खालामनाय बायदि बेनिफ्राय नोङो जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम मा खावलायहरनो सानो जाहाथे नोंनि हिनजावखौ बहाबाफोर नुयोब्ला जायखिजाया हमनानै दोननो खावलायो ना मा खावलायो नोंनि हिनजावखौ बहाबाफोर नुयोब्ला जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम मा खावलायहरनो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो ना माने होननानै बुङोब्ला आं नांफिनगौ आरो ना बे हिनजावखौ बेनो आरो जेरावखि लोगो मोना मानो होननानै बुङोब्ला हमनानै दोनबानो जायो आरो ना सिगां नोंसोरो ओरैनो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन नामा नांलाय खमलाय जेबो जाया जेबो दावराव दावसि गैखाया आं मानो होननानै बुङोब्ला बायहेरायाव थाबाय थायोना न'आव थाबाबो 1 मास 1.5 मासल'सो थायो आङो बिनि बारा थाखाया आरो ना बेबायदि आरो जायगायाव नोंसिना आंना थिखै मा गोलैयो डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्टआ क'क्राझाराव गोलैयो गामिया सिल्किकाटा पात्रि सिल्किकाटा पात्रि औ नोंनि हिनजावनि नामा आंनि हिनजावनि नामा समायना नार्जारि नोंनि नामा आंनि नामा सक्ति ब्रह्म ओमफ्राय नोंनि उन्दै गथ'नि नामा लक्ष्मी ब्रह्म बेनिफ्राय बिसोरबो माने मास मोनथाम जाबाय आरो ना जों माने मास मोनथाम जाबाय आरो ना दे जागोन दे जायखिजाया नोङो नोंनि फट'खौ आरो हिनजावनि फट'खौ गथ'नि फट'खौ हरबानो जाबाय हौवानिजों हिनजावनिजोंखौ बैनि हौवानिखौबो हरबानो जाबाय नोंनि जेनेबा नोंनि फट'खौबो आरो बै हिनजावनिखौ ओमफ्राय उन्दै गथ'निखौ